खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर'र नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ थांनाय 2024 मायथाइनि आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट आनजादनि फिथाइखौ माब्ला फोसावगोन डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिनानै होबाय फैगौ 7 मार्चनि सिगां आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट आनजादनि फिथाइखौ फोसावगोन होननानै डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। बाक्सानि मसलपुराव बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय नखरफोरनि फिन खुद्रिसारनानै 3 घन्टा होस्रिखावनाय हाबाफारि लादों सोरखारा मुंख्लं नखरफोरनो अनसुंथाइ होनो खोथा होनायखौ मावफुंनो खावलायहरदों। बाक्सा जिल्ला बिजिरसालिनिफ्राय आखायाव बेनार फ्लेग लानानै मोनसे हानजा सुरनानै बाक्सा जिल्लानि गाहाय मावखुलि मसलपुर बाथौफुरियाव थानाय जिल्ला बेंगिरिनि मावख'नि लांगोना मोखाङाव आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय नखरफोरनो सोरखारा फोसावखानाय 5 लाख रांनि अनसुंथाइ होनो खोथा होनायखौ थाबैनो होजोबनांगौनि दाबि दैखांदों। गसाइगावनि श्रीरामपुराव पुलिसनि सिग्रोमनायाव 20 लाख रांनिबो बांसिन बेसेननि गान्जा जब्द खालामनायखौ मिथिनो मोननाय जादों। गान्जायाव दैथायहरजानाय EDMP 13ZS1064 नाम्बारनि गंसे ट्राकखौ जब्द खालामदों। ट्राकनि सिङाव बस्तानि सिङाव थाखोमायो गान्जाफोरा मख'नो गोनांदि बे ट्राकआ सिलचरनिफ्राय मध्य प्रदेशआव थांगासिनो दङमोन। ट्राक सालायगिरि बाबलु खेरखौ खानाय जादों होनना मिथिनो मोनदों। लोगोसे ट्राकनिफ्राय गासै 49 गान्जा पेकेटाव गासै 467 किल'ग्राम गान्जा बोखांनो हादों। भेरगाव ब्लक UPPLनि बानजायनायाव मैया सुक्लायनि फरेस्ट आइबि नयं मोखाङाव मेगा जयनिं हाबाफारि खुंफुंदों। भेरगाव ब्लक UPPLनि नेहाथारि राजिब बराया दैदेननाय मेगा जयनिं मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों। UPPLनि लोगो आफादगिरि थामहिनबा आसामनि बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्म बिथाङा बराय बिबुंथि लाखिदों। EM दावबायसा बर'आ लोगोसेनो दोलोनि मिरु जिल्ला आरो ब्लकनि गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लानाय मेलाव 300निबो बारा गुबुन गुबुन दोलोनि दैदेनगिरि हेफाजाबगिरिफोरा UPPL दोलोआव आखाइ हमफैयो होनना मिथिनो मोननाय जादों। थांनाय मैया मिसिं हारिनि रायजो राजाफोरा आलि आइ लिगां फोरबोखौ रामधान दिखारि गामियाव गाजा गोमजायै फालिदों। धेमाजि जिल्ला जनाय रामधान दिखारि गामिनि 3,000निबो बांसिन रायजो राजाफोरा खौसेयै मिसिं हारिनि फोरबो आलि आइ लिगांखौ हारिनि नेमखान्थिजों गावनि हारिनि गाननाय जोमनाय जानाय लोंनायनिफ्राय लानानै मिसिं हारिनि आगुनि हारिमुखौ लानानै गाजा गोमजायै फालिनायखौ नुनो मोननाय जादों। मिसिं हारिनि आलि आइ लिगाङा फोरबोनि बागै धेमाजि जिल्ला TMPKनि सुबुं फोनांजाब नेहाथारि शिबशक्ति दलेया माखासे बाथ्रा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। रादाबा एसेनोसै गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायब्ला अननानै लाइक शेयार कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।